Hello sonaफोर गिबियावनो आं नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय दे सोनाफोर एखिफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दे सोनाफोर नै मादैया मर्निं नै थ्रिसायाबो जोंनाहाय होलायथारबाय साहा लोंनायजोंनो दे सोनाफोर नै जोंहा जमा जमि बिदिनोसै न'खरनि बिजावजालि साहा लोंलायगासिनो दं दे सोनाफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै ना सोनाफोर ना थ्रिसा जायफोर गोदानै चेनेलाव हाबो बेनो अननानै साबस्क्राइबखौ खालामहरलायलायदो मादैनि भिडिअखौ मोजां नुयोब्ला दिनैनि दिनाव मा देखायलाङो नोंसोरबो दसेखिनिखौ मादैनि भिडिअखौ नायदोलाय दे सोनाफोर मादैनाथ' बेनोसै न'खरनि मावनाय दांनाय संनाय जानाय फेमिलिनि गथ' गथाय बेनोसै दे सोनाफोर थ' बिदिब्ला ना थ्रिसा भिडिअखौ स्टार्ट खालामलांसैलाय दे सोनाफोर नै आंनि बिजायंआ गोरों जाथारबाय अरिअ नांगौमोननो सोनाफोर अरिअखौलाय आं बहाय मोनबावनो मर्निं गावसोरनो जाजोब्बाय आयै साहा नांबावगोन नै जोंना सनानो खिनो नै साहा नांबावगौ लायहोदो मामिखौ स्टार्ट खालामलांसै दे सोनाफोर बिदिबा रायजोफोर नै जोंहा ना बिदै रुबाय दिनै माइ मारा होगोन दे रायजोफोर जोंहा नै हाखु दाखु आरो आलदा आइटेम संबावगोन ओंख्रिया बेखौ संग्रोबाय जालांग्रोनायनि थाखाय जालांनाय जायोना हैनाय जायो आं बेखौ डिटेल्स होथ'नाय जाला दे रायजोफोर एसे सानैसो सावरिबो लेंदों नालाय दिनैनो बन्द'आव फोजोबखानो होननानै दे रायजोफोर गोथाव जाथारसिगोन ना जोंनि ना बिदै ओंख्रिया नै माइ एवनोसै रायजोफोर नै जोंहा माइ एवनोसै ना बिदै रुखांखाबायना दहाय आलुखौ होनोसै ओमफ्राय एसे फ्राम एवनोसै माइ मारा होग्राफ्राथ' दा मोनायाव जागोन बे फुंनि आइटेम जाबाय बेखौ दा दुब्लि बाराव हैनायनि जायो ना मायो रायजोफोर हैनाय जाबा शेयार खालामसै हैनाय जायाबाथ' दा मोनायाव खनसेनो जासिगोन बिसि सावरिया ना न'आव जाफैयो बेखौ दा फुङावनो हैबाय नालाय बे फुंनि संनाय खावनाय जाबाय दे रायजोफोर दालि जहलबो संखांखाबाय फाइनालि जोंहा माराखौ गोमानो नागिरबाय रायजोफोर नै सिफाल लाजोब्बाय नै फाइलदाबो फाइलदाबो मोनसावगासिनो नै बस्था बस्थि बुथुमजोब्बाय लावग'आ सिफाल लाबाय बस्था प्रेसाराव दैखांजोबनोसै रायजोफोर ओंखारलांनो नागिरबाय थावाबो नै सोखानाय दङ ट्रेक्टराव आरो 500 थाखानि लायबावबाय दे रायजोफोर थावा गय खाबारिखा जोंना पाइलटआ साहा खाबारि ओंखाम जाया दे बे जोंनाव नैबेलाय बस्तायाबो बुरजा सोखाथारबाय रायजोफोर आंनि बेखौबो नै बस्ताया बिसोर थांग्रोसिगोन जोंबो दा सोलाबा थांसिगोन दे रायजोफोर जोबा नै जोंना हांसोआ जाव दाउखि खिसावला गेलेहैदो गावबागाव जेव नै दाउखि खिसावजोबलायबाय लेथ्रायानो लाजाया बिसोरखौबो जारलासो नै बेलाय बाहायबो खावसे दङ ओरै खावसे जोंना रायजोफोर नै मोनबायानो अमा एवनाया बारा गोरान खालामासै दे गथ'फ्रा बे बिदैजोंनो जागोन बेनि बिदैखौ गोथाव मोनथारो एसे फोजोबबावनोसै आरो मिथिबाय रायजोफोर जोंहा नै अनलाजों एम्फौजों संसैलाय रायजोफोर दिनै माइ सावरि होग्राफोरनो नेक्स्ट टाइम अनला ओंख्रि दे ओंखाम गोरलै जाखांनानै आरो दिनै नेक्स्ट टाइम अनला ओंख्रि संबावनोसै जोंहा एम्फौ मोनामनानै गुजुलायबाय आङो साइडआवसो गुजुदों दे रायजोफोर गोदौबाय नै जोंहा ग्लाब दाना अनला उरनोसै अरां खाथियाव थानो हाला रायजोफोर जि गुदुं जाबाय हावनो जा गुदुं जाबाय अरखिया गोदौ होनसै दाना एसे दै होजोबबावनोसै ग्लाब बेयो जाहैबाय सासे जोंनि रबार हाग्रा दे रबार हाग्राया दासिमबो बेहा गलपारानिसै नालाय ओंखाम गोरलै जायाखैना बेयो जोंनावनो दंथ'बाय थायो नालाय बिसोरनो सावरिखौ जाहैदों आरो आंनि फंबाय आंनि बिबोनां बै बाहागिनि सासे माइ मारा होनायाव ओमफ्राय बेयो अनला गोरलैखौ जाथ'वा नालाय माइरं गोरलैखौ बिनो नै एम्फौखौ एसे रुनानै होबाय दे रायजोफोर जेब एवना होनसै बेखौ दैखौ रानहोथारसै बाहाय दुन्दिया होथ'वाखै दे रायजोफोर ओरैनो गाव गोजासो संथ'बाय थादों दा दै रानबासो होनसै जोंहा नै जोब्बायानो अनला ओंख्रि संनाया मोनजोब्बाय गोथाव जाथारबाय दे संख्रि थंख्रि दुन्दिया सामब्राम बिलाइ गासिबो होखाजोब्बाय
संख्रिखौबो होखाबाय गोथावानो जाथारबाय रायजोफोर मोनदो नै सनाफोर नै जोंहा बिहावा जुलाफि लाबोदों आं बेखौ एसे मोनसे टेस्ट खालामग्रोनोसै दे गोथावथारदां नै जुलाफिया बिहाव लाबोनायनि खोथा जोंना बिहावानो लाबोयो जोंबो लाबोयो बे लाबोलाय मैयाबो सिंग्राया डाबल जादों दे रायजोफोर आंबो लाबोदों बिहावाबो लाबोदों टेस्टि जाबाय दे गोथावथार दे जुलाफिया गुदुं रायजोफोर जोङो नै अनला देनायनि अन आग्लायनायखौ अखाफोर एवबाय नै रायजोफोर जुलाफि बिहाव लाबोनाय बेखौ जानोसै लाल साहाजों रायजोफोर नै मादैया ओंखाम जानोसै दे बे सावरिफोरनि संनायखौनो जानानै दुब्लि बाराव थांसै मादैया नै अनलाजों एम्फौजों लाबाय बानलु थाइनै लाबाय अमा एवनाय लाबाय ना मोनसे लाबाय दे आङो दहाय फुङाव संनायमोन बियो नोरै आंनि फिसाजो जाबाय ओरै आंनि बिजायंफोर जासिगोन जाबायानो नै गथ'फ्रा लाला लिला नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअ'खौ जानोसै नै मादैया खोन्थाखाजोब्बाय मा ओंख्रि रायजोफोर सावरिफोरखौथ' होनदों बिसोर मोनायावसो खनसेनो जानोसै रुटि थुथि दा लानानै थांनोसै साहाजों रुटिजों लानानै थांसै रायजोफोर दा बिदिनो नांगौ साहाजों रुटिजों ओंखामखौ जानोसै मादैया जाला थांसै दुब्लियाव बिसोर दा फुंनियाव जालानो गावबा गाव न'आव एसे जानानै थांखानायखाय बेखौनो दा मोनाबिलियाव खुरनानै होनोसै बिसोरनो Atau ulah berjalan dia, enggak ulah berjalan dia. Kan betul. Aku bisa nih. Aku bisa. Kenapa betul? Bisa lebih mudah. Ini mana baik? Guys mana dia guys pun guys pun. Gayung mana yang pucat apa jangan ini, ulah ini pucat. Guys mana dia? Enggak kan dengan ini. Bebas ni mana? Đây nè. Rồi ăn gặp gayung không nè. Oke, yang di bumbu ni sana bukan baik ni. Bumbu nak ketan lah sebenarnya. Untuk dah boleh dia udah. Korea. Dalam mana lah? Jangan sampai nyanyi ha. Còn một cái đấy chứ vừa ăn làm gì anh ạ không làm gì không có đấy à không có 이 부분이 너 신나네. 뭐네? 혼자 찾아 보냐? 살이나. 마미 살이나. 이 부분이 너 신나면 내가 이제 비비서 공부 안 되는 거야. 아주나 살이나. 핑기 반나 비비. 아주나. 아주나. 이거는. 잠깐만. Nggak. Ngapa beda bili? Di sini desa. Ngapa kok lu gak sebenarnya? Onla. Lu aja tuh. Hah? Oma bilin lu aja. Mana ya? 자, 또 보자 나이스 걸. 올라 지금 보자. 맞아봐. 카메라. 카메라. 스탑. Mana ding deh? Mana ding dah? Apa sih mana? Yang siapa? Dia siapa? Aku mentanya. Ang tapi nami singgung ngalai, buat sampai berapa betul? Dia sudah apa? Saori ku siapa sih yang singgung? Saori. Berapa yang ini pun mana? Itu jumlah mana? Ini di sana. 아, 투사! 투사! 바바니 지그자! 비트 이름 뭐라는 거야, 이게? 됐어? 아니, 좋아. 간단하게 되는 그냥 많이 mà bây giờ không bao nhiêu nữa không có lim slam đây nào cũng ta sẽ làm cái này chụp nó chung mình thành nữa
मादैया दाना दुब्लियाव थांसै सनाफोर जाखांनानै